दा आंहा रन्जित बसुमतारिजों खुनु सोमोन्दो गैया आं आगोल सिनायफेरा आगोलथ' आं सिराखाजोंबो मोनथिया आंबो नङा नाथाय बिथाङा जि मावनो नागिरदों बिथाङा जि मावदों नोंथांनि बे पार्सनेल जिनिसजों आंहा मा सोमोन्दो दं नङा होमबा नोंथाङा दाख्लै आं लोगो मोनबाय आं सानथामाव गिदिंनायनि उनाव आं बिथांखौ बुंबाय माबा आदा आं ओरैबायदि नोंथांनो मोनसे आइडिया होनोसै दि नोंथाङा बोसोर माने टप 10 एमएलए देरहायोबा देरहाखांनायनि उनाव टप 10 स्टुडेन्टनो नोंथाङा 2000 बोसोरनि थाखाय स्कलारशिप होनांगौ नांबाय बिथाङा डाइरेक्ट सोंबाय क्लास 10 और 12 होननानै आं बेनो गोसो जाबाय दाना आं मोनसेखौ सानदोंमोन दाना बे बुंबाय मोननैयावबो होनोसै होनना बुंबाय आं सेलारिजों होनांबाय दा सोरबा सोरबा सोंलाबायदों दाख्लैबो आं नुदों बोरै होननानै सेलारिजों होनो जोंनो बे मानसिखौ नांगौ नङा होमबा बिथाङा मा बिथाङा बुंनाया मा ओरै हेन्डसाम ना गोसोम ना गोजौ ना गाहाय जोंहा बेजों लोब्बा गैया सासे ससि माबा रिप्रेजेन्टेटिभआ पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभनि खामानिया मा खामानिया बेसोब्रा जोंनो बे जिनिसखौ नांगौ आं बुंबायनोखा एन्थुइस्टिक मानसि सासे खामानि मावनो गोसो गोनां थांनाय समफोराव मोजां मानसि मोनजोबा बयबो मालाबा दालालफोरजों बेंजा थायो थांनाय समफोराव जानो हागौ बिदि एसे जादोंमोन आं मिथिजोबा नाथाय जोंनि बिबानानो बेनो जों मानो हगारना होनो दा जों दैदेनलांनांगोन नङा होनबा आं लाइमोनफोरखौ बुंनाया बेनो जों गाज्रि मोनबाय थायो मा बिजों थाफाग्रा मानसिफोरा गाज्रि गोजा होननानै नों मोजाङा मानो थाङा नङा थ' बेखायनो बिथाङा आं होननाय बाथ्राया सेंग्रा मानसि सासे इन'भेटिभ आं मोनसे आइडिया होबाय बिथाङा एक्सेप्ट खालामबाय बेथ' जेबो गाज्रि नङा सिडली चिरांनि मानसिफोरा स्पेसियेल एमएलए निफ्राय एमएलए आ गावनि बेथनखौ होनो नागिरदों 2000 टटेल 20 स्टुडेन्ट क्लास 10 नि टप 10 आरो 12 नि टप 10 बे मा गाज्रि बेनिख्रुइ सासे एमएलए आ मा मोजां मावगोन लामा दालांखौथ' बयबो मावगोन नोंथाङाबो मावगोन आंबो मावगोन बेफोरनि थाखाय बाथ्राया बे आरो आं पानिराम ब्रह्मनि खोथाखौ बुंनोसै बिथाङा बे 2003 नि माला हगारनो हागोन गोदान जोलै नङा बिथाङानो एमसिएलएबो जागोन बिथाङानो इएमबो जागोन बिथाङानो एमएलएबो जागोन नङा होनबा माला हगारगोन गोदान जोलैया माला जायगा मोनगोन बेखौ साननायनि सम फैबाय आरोखि